हेल' लोगोफोर खुलुमबाय आं नार्सा भिडिअ चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरबाय। आमायाबो फैखाबाय आरोना लोगोफोर, जोंहाथ' बारा मोजां सालायनोबो रोंखायाखै नालाय गारिखौ आमायानो सालायना लांसिगोन। जोंहाना फादाराबो थांगोन, ओमफ्राय बाजै जारौ आं, ओमफ्राय जोंहानि आब' गेदेर दमखायाव थानाया बेबो थांगोन आरोना, बेयो दमखानिफ्राय फैगोन डाइरेक्ट लागिनाव लोगो हमगोन। ओमफ्राय आनैबो थांफागोन, आनैयाथ' नेनानै दंखायो आरो लामायाव। मा होनदों बोराय? मा कामनाय? नोंलाय दा मा काम मावगासिनो दं? बोराया बेस्रा दुखु जादों, गावखौ लांफैनो। जानो गाखोनोसै जोङो दा, गाखोनोसै आसान जखाया गोजौनिफ्राय दा थांगासिनो दङ लांहि। आयु माने आखाइयाव खोब्बाय थायो। सना गहेना लानो माथिं आं दिनसो सासेया जाजागोन दे, जाजायो आरामसे फिसा। मा नांगौ? सना बिहरदो। सना लायाथ' मानो सनायालाय माबायावसो लायो। सानफ्रोमबो सना रुपानिल' दावराव गैयाबो। आंनियासो फैनानै लुगैदों खोमा नानिया। हा नानि दाखालि होफैबायथ' बेनोबो। सोरनो? नानिनो? अ खोमानि खेरा होआखै दालाय। मा जाबायथ' रानि देनां लालायनो हागोन। देनां नोंनो सनानि रुपा जोगो ओंखारनोसै नामा जों? दे फांहर। माबायालाय बाबु माया आब'मोनजों थांफा। आगोलनिफ्राय दाबो बेनो। ओमफ्राय आबैनिसो माला थांगोन? आं दुइयाव थांसै। दुइयाव थांजोबनांगौ बिसोरो। दाना दुइयावनो थांगोन। सिनायामोन आरो सिनायाथ' आरो मिथियानोमोन आरो आं। न'नि मानसि जायो। आबै आं खननै ओइ मोदाय दं थिं। किलिप गोसोम नांगौमोन, किलिप गोसोम। बुस्थुफोरखौ मोनसेयावनो आरामसे मोननाय नङा ना? हिनजाव गोदाननि बुस्थुखौ दाबसेयावनो दोनाबालाय उलनिनो दा हेलो गाइस। आयु आं जि गोसोम नुदों। दिस्लाय खालाय सोरो बाजैया नुलान माथो। मिसल जाना फैदों ओंखायनो हालेवनानै गोलाव गोसो जाजोबदों मानसिफोरा होनदों आरो दंबावो दंफैसानि र'
खालामखांबाय बाजार मा लाखो बे दिनै फैफानानै आयु nggak seru seru nanti kalau gabung murah kan mati setelah bài sầu khơi bài खोमसि जाबोलायबाय हा आरो थफ्लाया बेसेबांल' आरो दंबावोमोन ना थांलाय थांसाल' थां जोबनो हाला मा लाबोदों देनां हाबा खाथिफोराव देखायनोसै हाबानि सिगां देखायनो हामानो आंनि गस्लाखौ देखायजागोन आरो ना गोजांबाय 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 बे थफ्लाखौल'सो नुगोन आयु दख'नाखौ एसे नुबायहाय हामा नुनो हामा हाबानि सिगां देखाय जाया आं गस्लाखौ देखायनोसै आरोना गस्ला माने सुइटार आरो गोसोमखौसो आयं tak mau jadi yang itu simpel apa kan banyak kan balas itu simpel आङो दा एसे गगा मोननानै दं लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना जोबजासिम नायदों आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच लोगोफोर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय